हाय लोगोफोर, नै आं दिनै माबा अमा बेदर एसे लानानै फैदों। अमा बेदर संगोन आङो दिनै। ओमफ्राय नै माहाय बयल खालामग्रोदों। ओमफ्राय बयल खालामनानै आङो बेखौ नारजिजों संगोन। संख्रि एसे सारनानै होनो। ओमफ्राय बिदिब्ला बे एसे बयल जानो होदो 15 मिनिटसो माने बिदि बयल खालामबोला मोजां जायो आरो। ओमफ्राय बयल खालामनासो बेखौ थाथोंसै। ओमफ्राय आङो नारजि ओमफ्राय बानलुफोरखौ रेडि खालामहैनोसै। थौदो बिदिब्ला। ओमफ्राय नै आंहा दायो बयला जाबाय। ओमफ्राय आङो नैबेयाव हायखांनोसै। नैबेयाव हायखांना लानोसै। एसे बेबायदि बयल खालामना लाब्ला एसे मोजां जायो, जानोबो गाहाम नाङो। ओमफ्राय माबा माबि लेथ्रा थानायफोराबो माने गोजान जायो आरो साफा जायो। नै नोंसोरबो ट्राइ खालामदो इदि बयल खालामग्रोबा। ओमफ्राय एसे बिदि बयल खालामना ला। ओमफ्राय नारजिजों सं टेस्टि जाथारो। जोबाबो सिखारलायनो नागिरा आरो। आं मेजेमबा जानो हाया आरो। ओमफ्राय नारजिजोंबा माने मेजेमबाबो दरसे दरनै जानो हायो, नङाबाथ' आं मेजेम जानो हाया, मोदोमल' जायो आङो। ओमफ्राय जों दायो सेरनोसै। दायो जोंहा देखांजोब्बाय। नैबेयो बानलु गोरान, नैबेयो पियास, नैबेयो ओमफ्राय आदा नहरु देनाय। ओमफ्राय आं बानलु गोरानखौ माने होबोला एसे कालार जायोना, बेखाय बानलु गोरानखौ होबाय आरो। ओमफ्राय नै नारजिया सोमदों आङो। ओमफ्राय नै केराहियाबो दुंबाय। ओमफ्राय थावखौ होनोसै। बारा थाव होआनो, अमा बेदरा कारन थाव ओंखारखायोना। सामब्राम फानलुखौ खामनो आन्था थाव होनाय जाबाय आरो आङो। बेलेग मस्ला मस्लि गैयानो। जिरा थानायबा एसे मोजां जायो। जिराया माने जोब्बाय। थेवबो जेबो नंला, सिम्पोल बनायनोसै, गोथाव जायो नालाय सिम्पोलबाबो। होबाय आं नै। हालदै एसे होनोसै। संख्रि एसे। नै बेदरा होबाय। बेदरा होनानैहा अरखौ एसे खालामना हो। एरबाय। दसे खोबनानै होबाय नै दायो आरो खनसे एरबावना होनोसै खोबनायनि उनाव।
जाथारगोन लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव खिथाहर दे माबायदि जादोंना जायाखै ओमफ्राय दा नारजिखौ दा होगोन माने बेखौ दैजों फोमोनग्रोना लानांगौ होमबानिया मोजां जायो आङो दै होनोसै एसे नैबेखिनि दैया रानबोला ओमफ्राय नारजिखौ होनोसै आरो थौदो बिदिब्ला दसे खोबना होनोसै खोबना होबाय नै दायो बेदरा जाबाय ओमफ्राय नारजिखौ होनोसै नै नारजिया सुना लाखाबाय नारजिखौ एसे गोरान सुना लानांगौ आरो ओमफ्राय एसे सेबनांगौ ओमफ्राय नै बिनि एसे दै थानायावनो नारजिखौ होना होनांगौ नारजिखौ होबाय नारजिया एसे बुरजायानो जाबाय खोमा थेवबो जेबो नङा अमा बेदरजोंबा जाजायो ओमफ्राय अरखौ फिसा खालामना होदो दसे बोस्रा होबा एसे मोजां जायो ओमफ्राय अरखौ फिसा खालामबाय अरखौ फिसा खालामनानै दसे खोबना होनोसै नै खोबबाय थौदो बिदिब्ला दसे खोबहाबनोसै नै दसे खोबहाबना होबाय ओमफ्राय दायो एरनोसै अरखौ फिसा खालामनानै बिदि खोबहाबना होनानै दसे एरगारना होनांगौ बिराद टेस्टि जाबायलै जानो लुगैलायबाय आंखौ अमा बेदर नारजि बिनि सायाव बानलुआ एसे गोसा जोबाबो सिखारनाय बायदि जाखायो आंथ' नारजि अमा बेदर गोथाव मोनो आरो मेजेमखौबो जानो हायो आङो गोथाव मोनदोंलै जानो लुगैलायबाय आंखौ दाबो मोनला थौदो आरो खोबलायनोसै ओमफ्राय दा उनाव खनसे एरबावगोन नै नारजि अमा बेदरा जाबाय गोथाव जानोसै अखा बोथोर ओमफ्राय उन्दुनानै थाबाय थानोसै अमा बायदि ओमफ्राय गाबोन 10टायाव सिखारनोसै बेनोसै आरो हाबाया माथो बुंनो नायदो एबारबा खाथियाव नै माबायदि जादों सोर जानो लुगैदों कमेन्ट बक्सआव खिथादो ओमफ्राय आंनि नारजि अमा बेदर संनायखौ मायदि नुदों बा मायदि मोनखो खिथाहर आंनो कमेन्ट बक्सआव बिदिब्ला भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो ना मा बुङो बाय बाय